थाखायमोन जेरावनोखि जोंखौ मुगैनानै मानसिफ्रा जोंनि खाथियाव फैया दा बेखायनो आं मोनद्राय बर' फरायसा आफादनि जानानै जे गुरुदेव कालिचरन ब्रह्मखौ जुदि जोङो धोरोम फोसावगिरि महरैल' जों जुदि लायोब्ला होमबा बर' हारियानो बिराद आद्रा थासारियाव फैगोन दा बेखायनो केबिनेट मिनिस्टार नांगोना बिथाङा दानि बुंलांदों जे बिथाङा सोलोंथाइनि सायाव गोबां मावदोंमोन आरो बाथ्राया बिराद सैथो जे समाव गुरुदेव कालिचरन ब्रह्मआ काजिगावआव बिथाङा गावनि धोरोमखौ फोसावजेनदोंमोन आरो बै समनिफ्रायनो बै क'क्राझार ओनसोलनि बे काजिगाव आरो बे बर'फोरा ओनसोलाव जि मोनसे सोरांनि आलारि बाथि बे जोंजायदोंमोन जायनि थाखाय सतिश चन्द्र बसुमतारी बिथाङा बर'नि गिबि आइस हिसाबै बर' हारिफ्राबो सोरबा आमेरिकानिफ्राय सोरबा लण्डननिफ्राय सोरबा कानाडानिफ्राय बेयाव थाङो आं गोबां हादरखौ बेरायबाय गोबां हादरफ्रा मिटिं खालामदों नोंथांमोनखौ आं खावलायो सरकार दंब्ला मोनसे ट्रेनआ बे बोसोराव माबोरै बिथांमोना मा खालामदों फैगौ बोसोराव बिथांमोना हारिनि सोलोंथाइ आइजोफोरखौ एम्पावार खालामनाय बा हारिमुखौ बोरै जौगाहोनाय बेनि मोनसे ट्रेनआ लकडाउनाव मा खालामगोन बेयाव हमना ला दैमाल' बा नोंथाङा बेलेग जायगायाव आं गोबां हादरखौ गिदिंनानै नुबाय गथ'फोरा बर'फोरनि कन्ट्रिबिउसना मा बा नेसनेल लेभेलाव जोंनि हादोरारि माबायाव बर'फोरनि कन्ट्रिबिउसना मा जोंहा जेबो खोन्थानाय जायगा जोंना दा गुरुदेव कालिचरन ब्रह्म दङ जोंना रघुनाथ ब्रह्म दङ आरो गोबां गेदेमाफोरा जोंनि हारिनि मावनानै फैबाय दा जों बिथांमोननि जिउखौहा जोंनि आखाइयाव गैया नङाबा बे आखाइखौ सोलोंनांगोन दा बे इनफरमेसन सोलोंगोन नोंथांमोनानो होगोन कालेक्ट खालाम आरो बेयाव मा खालामनो हायो गुबुन ओनसोलाव दैमाल' गोबां दावबायनानै जोङो दावबायनाय मोनसे सिस्टेम गैया सोरबा माबानि ट्रेननि नाम गैया बिथांनि न'खरा सोरजों मिथिया जोङो गासिबो आगोलाव खुगाजों गैयाबो बुंनांगौ बे खुगायावनो जोंना गोमाजोब्बाय दा मा खालामदों जोंनि बे माबायाव आगोलाव मा खालामदोंमोन हाथ'फ्लाखौ जेब्ला ओंख्रि सङो बननि हाथ'फ्लाखौ माबा थोरसि मानजिगोन मानोबा थोरसि मानजिनो साइन्स दङ साइन्स मा खालामो हाथ'फ्ला थायोब्ला बिजाब एबा थानाय थोरसिखौ बाथा गोलैफै मा जाखो गामोन बाहायना जोंनि हाथ'फ्लाखौ गावसोर साथ'खौ बाहायबाय जोंनि दानाय लुनायफ्रा बिहारि माबायाव थाङो दख'ना आर'नाइ मोनसेसो बिजनेस खालामो सोर प्रटेक्ट खालामोब्ला प्रटेक्ट खालामनो जोङो लिरनाय गैया जोंहा दाख्लै बुजियो मा जाखो होमबा बेयाव मा होनदों ओमफ्राय गुरुदेबा होनदों जे स्पिरिचुवेल कानेक्सन जानांगौ जेब्ला दानाय इसोरजों कानेक्सन जायो होमबा जों लासैनो जोंनि मेलेमफोरा थान्दा जायोबा मोजां खालामनांगौ जोंनि बर'फ्रा बिराद रागा मोनो सोरबा माने रागा जानाय बे रागा मोनो सोरबा माबायो जेब्ला जोंनि रागा मोनो गोजानाव थायो बिराद गोमायो आं हारसाफोरजों गुबुन हादराव बिलिबाय नेगोसिएसन पावार थारमाने जोंनि सुखुखौ जों कनभिन्स खालामनो फोथायनो हायो जोंखौ मानिनो हायो होमब्लासो जोंनि हारिया देरहागोन दा बेयावनो मोनसे जों खामानि दङ साफ्रोमबो स्कुलाव थांबा बिसोर रायज्लायनो रोङा सोंथिफोर सोंनो रोङा जेब्ला जों बयबो फोरोङो गथ'फोरखौ रागाजों जों गोजान हायाबा जोंनि बिमा-बिफाया जुदि बुङोब्ला रायलाय नों जुदि 100% गथ'फ्रा मानियाबाबो 50% नों नेगोसिएसन बेखौ नेगोसिएसन फोरोंनांगौ माने आंनि मानियाबाबो रायलायै बे गुबुन जाथिफ्रा मा खालामो बिजनेस खालामबा माबा खालामबा जोंखौ रायलायै मा खालामो बिसोरो फोथायो रायलायै 5 मिनिट रायलायनानै गोसोखौ गोजोनहोनानै बिथांमोननि प्रडाक्टखौ बायो माबायो साख्रियावबो बेनो बिजनेसावबो बेनो गुदि माबायावबो रायलायैनि अनगायै खालामनो हायो गुरुदेव कालिचरन ब्रह्मजों पिसफुल नन भायलेन्ट दा हिंसा जानानै जों जुदि बिदि रायलायनानै पिसफुल मेलेमजों जुदि खालामोब्ला मा होनो जों खालामना गथ'फोर देरगोन जोंनि साख्रिफोरखौ गोरों जायगा साख्रियाव मोनगोन माथ्र जोंनि बेसिक स्कुलाव जानानै गभर्नमेन्टनि मोनसे रायलायनो सोलोङा लिरनो सोलोङा जेब्ला जों दा आं माबा 13 बोसोर जाबाय जवाहरलाल नेहरुनिफ्राय फोरोंनो जोंनि गथ'फोरखौ थांना रावबो ओमफ्राय मा जायो हासारफोरखौ फैया लिंहरो सोलोङो माबोरै सोलोङो गथ'फोरखौ लाजिबा साख्रि मोननाय बे बाथ्राया हासारफोरखौ फरायनो बोरै थांनांगौ हासारफोरखौ जोङो बेयाव बोरै एडमिसन लानो हायो फैनो हाया बर' सासे होनांगौ जोंनि जवाहरलाल इउनिभार्सिटि दिल्लीयाव बुहुमनि सबसे सस्तासिन 240 थाखा बोसोरनि एडमिसना आरो ओरैबायदि मोजां साख्रिफोर फैयो बे गामि ओनसोलनिफ्राय फैयो बे 240 थाखा माबोरै एडमिसन लायो बेखौ बयबो जों सोलोंथाइ गोरों बिथांमोनखौ खावलायो एडमिसन लानायफोराव हेफाजाब होनानै हायाबो हेफाजाब होनानै जुदि दोनलांनो हायोब्ला जाय जिउ लांनो हायोब्ला मोजां थांनाय बोसोराव माबायाव
Khususnya dengan dengan Losovani, berbeda nazar dengan Losovani, berbeda ini berbeda. Jadi mungkin jadi Western mana, berbeda apa di sini kamu punya ya, punya lagi di sini kalau Western mana, ini kita kayak makan karena jadi mungkin Western ada banyak di dalam, lebih dari punya. Dan mereka dari bangunan jadi nada mereka bangunan lebih sering ada honesty security council ada itu sebenarnya modal dia baik nesis mereka bangunan jadi mafia baik kasih guru level ada hari baik begitu ini di sana baik guru hari itu di sana guru ini kita kosis kamu buat makanya bukti karena si Kristen Hindu Islam itu akan mengajar berbagai societal development hari-hari bahasa bersama kita nazaran kita spiritual itu apa istilah national building mahari banaya hasil itu banaya kita benar batu itu tidak baik jika mungkin itu ada jika apa itu hari banaya kita hari banaya jika hasil itu banaya hasil itu banaya dengan sesuatu pikiran bicara juga apa itu jadi saya aman naiknya DNA nya OBD Rakyat memulai bisa sekarang mengenai orang kasih sini salah satu orang ada jalan